खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव फिन गासिखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो आंनि हासबेन्डनि मोनसे आं गैयै समावनो बियो मा खामानि मावनानै आरो मा खालामनाय बियो हारसिंनो भिडिअ बानायखांनानै दोनदों दिनै आं बे भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आं नोंथांमोननो आं गैयियाव मा खामानि मावखोमादो बियो बेखौ नुगोन दिनै नोंथांमोना नायलांदो आं स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांदो हेलौ लोगोफोर दिनै भिडिअ होग्राया बेलेगसो जाबाय भिडिअ खालामग्राया दिनै बेलेगाव थांदो माने हाबा जानो न'खरैनो थांजोबथारदो हाबा जानो आंल' दिनै नै बाबु बिफायाल' हारसिंथार मा खालामनो उपाय गैया थांजोबनो हाया अमा दं दाउ दं न'आव बेखायनो दिनै हारसिं थालांबाय ओंखामबो उखैदो नायनोसै मा संना जानो हायो हारसिं लोगोफोर दिनै भिडिअ बानायग्राया सोलायनाय जाबाय थारमाने भिडिअ बानायग्राया गैया हाबा जानो थांदो न'खरैनो थांजोबथारदो हाबा जानो आंल' हारसिं बाबु बिफाया बेखायनो दिनै माने भिडिअ बानायग्रायाबो सोलायबाय नालाय भिडिअखौ बानायना दोननो सानबाय आङो एसे दा भिडिअ बानायग्रायाबो नुफैनाय बायदि न'खराव दाउबो दं अमाबो दं थालाङाबाबो जाया थालांबाय आं हारसिं सानजौफु जाबाय ओंखामबो उखैबाय नायनोसै लोगोफोर मा संना जानो हायो हारसिं इसिङाव हाबफैबाय माने आं संगासिनो दं नै लोगोफोर एकदमबारे बयलार फवासे हारसिंनो जागोन आं दिनै संगासिनो दं मोनथ'वाखै र' नायलांबाय थादो लोगोफोर मा सङो मा संनो हायो माबायदि गोथाव जायोना जाया मिथिला हारसिंनो होख्लायनोसै आं ओंखामा फुंनि दंखायो बेखायनो माबा मोनसे बोदि बानायनांगोन आं बोदि बानायनायाथ' बानायखागोन खायदा बोराय दंखायो नायनोसै दुन्दियाबो एसेल' दं नैयावबो दंबावो दुन्दिया खायदा बोरायथ' बाहायखागोन दिनै हारसिंनो जब लोगोफोर संग्राबो गैखाया दा दिन्थिनांगोन आं माने भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनानो जाबाय लोगोफोरनो दिन्थिनायजों लोगोसे भिडिअ मालिकनो दिन्थिनाय गोथाव संना जानानै दा लुगैनांगौ लोगोफोर एकदमबारे दिनै गारखाया लोगोफोर संनाया गोथाव जायाबो जानो हागौ दै जानला मोनलासो संखायो हारसिंनो नायनि माबायदि जायो गोथाव जायोना जाया मोदोमांदोथ' एसे गोदौबाय दं दासो अमाफोराबो गाबसावजोबलायबायलै आदारखौनो हैलायनोसै गुन्दै
बादि दा आखाइदोनो ओइसे 당근 दा होलायनांगोन र' गाबबा मोनथारसिगोनलै लोगोफोर मोनांसै र' मोनथारबाय दुन्दियाबो लागावबाय लोगोफोर मोनथारबाय मोनबाय लोगोफोर मोनथारबाय खायदा बोरायखौ लायनोसै ओंखाम फुंनि जागाबो गैला गोथो मोथो बेदर खायखांबाय लोगोफोर नै एसे बेदरखौ एसे हायखांनानै ओंखामखौ दांनोसै लोगोफोर सारायाव होबाय आङो एबार ओंखामखौ बाय गरम बानायनोसै बेदरनि थावदो बेदर बाहाय थादेरनाय लोगोफोर माबायदि जागोन मिथिला गोथाव जागोन ना जाया गुदुंल' जाथोंसैलै लोगोफोर फुंनि ओंखाम नै बिदिब्ला बेनो आंनिया खायदा बोराया जाबायलै लोगोफोर नै एसे गोमो बानायबाय आं बेदर दरनै थादेरनाय एवबाय आं ओंखामखौ बाहाय थावआव गोथाव जायोना जाया मिथिया जासाबनोसै खालामनो हारसिं मोनसै उपाय गैया लोगोफोर नै होख्लायसैयानो आङो लाबाय माबायदि जाखो मिथिला एवनायबो गोथाव जागोना जायाखै मिथिला ओंखामबो बिदिब्ला लोगोफोर जानोसै उनाव लोगो मोनलायफिनसिगोन आरो मालाबा भिडिअ बानायग्राया गैयाबा गेजेर गेजेर बिदिनो होखावबाय थानोसै आरो माथो दे लोगोफोर बिदिबा
भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय उखैबायबो जानोसै दोनथ'बाय बिदिबा दा लोगोफोर जाखांबायलै लोगोफोर जाखांनानै एकदम टेबोल सेबोल थोरसि प्लेट सुजोबनानै दोनबाय आं दलदनो भेजाल गैयि सुजुखाबाय दोनबाय गोथाव जादोंमोनलै लोगोफोर संनो रोङाबाबो संसाबनानै जाबाय गोथावबो जादो जानायालाय जाथारि नङा नै लोगोफोर ओंखाम जाखांनायनि सिरकाखौनो जानानै होनोसै आरो थाइनै फोराननायमोन न'निनो सिलिखा संख्रिदो सोमनानै फोराननाय लोगोफोर गोथाव जायो र' संख्रिदो सोमनायाबो सिलिखाया नै फिसासो गोथावथार सिलिखायाबो जानाया जानो जाबाय लोगोफोर नै थाइनै लाखाबाय थाइसे सोबाय नै थाइसे आखाइ दंबावो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर बावगारदो लोगोफोरनो लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज थाबैनो साबस्क्राइब खालामदो अब्ला दिनैनि भिडिअआव बेसेनोसै नेक्स्ट फिन गोदान भिडिअजों लोगो मोनफिनगोन थेंक इउ बाय बाय